स' बिनिखायनो फिसा फिनलु जेसेबांखिनि इउटुबार दं बिथांमोनाबो फैनानै एटेन्ड खालामफैनो हागोन आरो बिथांमोना जायफोर एटेन्ड खालामनो गोसो जादों बिथांमोननि थाखाय आं बेखौ मोनसे बुंगोन जे नोंथांमोना गावसिनि चेनेलनि स्क्रिनशट खालामनानै नाम आरो डिटेल्स हरनानै आंनो नैबे 7740039057 आव हर। माने आं हमना मोनाखै प्रकाश दा माने बे चेनेल स्क्रिनशट खालामना हरनाय डिटेल्स हरनाय जेनेबा बे मानि थाखाय जेनेबा एसे इउटुबारा साबसक्राइबारा बुरजाबासो थांनो मोनगोन नामा आं बेखौ सानदों आरोना। थ' माने नों बिनामोन बेबायदि स्क्रिनशटखौ मालाय जाय थांनो गोसो थांगोन आरोना इउटुबारफोरा। थ' इउटुबार नङैयाबो थांनो हागोन बेबायदि होननांगौब्रा नोङो। दुखु मोनोना जेनेबा बेबायदि स्क्रिनशट खालामनानै हरनाय। थ' फिसा फिसा चेनेला लाजियो ना हरनो गोदाव सोराव बुङो। नोंनि बुंनाय स्टाइलावथ' थांदों बिदिसो जेनेबा स्क्रिनशट खालामना हरनाय थारमाने साबसक्राइबारखौ नायनानै बेबायदि आरोना फाग्ला स्क्रिनशट हरदो ओमफ्राय बिनि गेजेराव जायफोर इउटुबार जानो लुबैदों आरो लोगोसे बिथांमोनहा माने जायफ्रा इउटुबार जानो लुगैदों माने सोरबाफोर इउटुबार जानो लुगैदोंबा जोंना प्रकाश दानो स्क्रिनशट हर आरो बे इउटुबार मिटआप मिटिङाव थांदो आरोना होमबासो इउटुबार जानो हागोन आरोना बिनि मथेबा। स' प्रकाश दाया गावखौनो मा सानखो बियो जेनेबा नोंनो बेबायदि हरबासो बे इउटुबार जानो हागोन बे इउटुबारनि माबा गुन दं बेबायदि आरोना नोंनि मथेबा। फाग्ला बेबायदि बुंबा जायो नामाब्रा गोदाव सोराव एसे साननानै बुंनांगौलै भाई। नों सासे बर' हारिनि इउटुबारनि नों सेक्रेटारि नङा प्रेसिडेन्ट नङा लरपय। हांख्राय हरो जाहाथे बिथांमोनहा फैनो हागोन आरो लोगोसे बिथांमोनहा गावसिनि इउटुबनि चेनेलनि नाम आरो लोगोसे गावनि बिगोमानि नाम आरो नाम्बार बेखौ हरनानै होबानो जाबाय आरो माब्ला समावहाय जइन जादों बेफोरबायदि लिरनानै गासिबो डिटेल्स हरजोबनो हागोन नोंथाङा आरो माबा माला समाव जइन जादों बेखौबो नांबावगौ नोंनो गोदाव सोराव बुङो। हैद माबायदिब्रा नोंलाय मानसियालाय मा खालामनो सानखो नोंलाय बेबायदि स्क्रिनशट माबा माबि हरनानैलाय माब्लानि समाव जइन जादों जइन जानायखौबो नांबावगौ नोंनो। जइन जानायाथ' नों लिंकआव नायबानो नुसिगोन र' नोंनो चेनेलनि लिंक हरनाय लोगो लोगो गोदाव सोराव थांफायाबो डिस्टार्बलै। रायज्लायगोन आरो इउटुबारफोरनि सायावहाय रायज्लायगोन इउटुबारनि मिटिं जेला इउटुबारनि सायावहाय इउटुबारनि प्रफाइला मा आरो सासे इउटुबार जानोब्ला माबायदि थानांगौ आरो माबायदि रायज्लायनांगौ आरो लोगोसे स' माने लोगोफोर आं दिनैसो मिथिदों आरोना माने प्रकाश दानिफ्राय आरोना सासे इउटुबार जानोबा माबायदि थानांगौ माने थानायनिबो स्टाइल दं आरोना इउटुबारा आं दिनैसो मिथिदों आरो माबायदि रायज्लायनांगौ थारमाने इउटुबार नङि आरो इउटुबार एसे आलादा रायलायो खोमादांलै स्टाइला आं दिनैसो हमनो हादोंलै प्रकाश दा नोंथांनिफ्राय। थ' आरो गोबां बुंबावदों खोथाखौ फारियै नायलांगोन जों लोगोसे माखासे रुल्स बेयाव पुटआप खालामगोन। रुल्सफोरखौ आं नोंथांनि सायाव दानो बुंथ'नो सानला माखासे रुल्स दङ बे रुल्सफोरखौ आं पुटआपखौ खोन्थागोन नाथाय बे आच्छा माने बिथाङा रुल्स बानायगोन जों मानिगोन क्या बात है मोजाङानो साननाया। थ' नों मा गावखौनो मा सानखो नों बर'फोरनि इउटुबारनि माबा सेक्रेटारि माबा सानबाय नामा नों बिबानगिरि मोननाय जेनेबा धरक गामियाव जेरै सेक्रेटारि माबा माबि मोनोना बेबायदि मोनबाय नामा नों हा गावखौनो फाग्ला नों रुल्स बानायगोन जों मानिगोन नामा गोदाव सोराव बुंलिबले र' दंबावो आरो लोगोसे गासिबो जेसेबांखिनि इउटुबार दङ फिसा फिनलु बाट जाय मानसिफ्रा इउटुबारफ्रा बे प्रग्रामाव मिटआव माने फैया बा फिउचाराव जुदि बिथांमोनहा गावखौनो इउटुबार बुंना लायोब्ला जों बेखौ गनायनाय नङा। थेंक इउ। बुंग्रा नोंलाय गोदाव सोराव माबा बे मिटआप खालामनायाव थांनो हायाबानो इउटुबार जानाय नङा आं गनायना लानो हानाय नङा मा जाखो बेलाय जाम्बा बुंलि बेलाय थोद बे फाग्ला एफा गोजाननि इउटुबार दं बर'फोर बिसोर थांनो हागोन नामा बेयाव गोदाव सोराव बुङो मा बिसोर थांनो हायाबा बिसोर इउटुबार नंला नामा नों गनायनो लानो हायाबालाय माथो जाखोब्रा जाम्बा बुङो हैद आसखा भिडिअ बानायनाय गारलै जाम्बा।